हेलो लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय थाबाय लोगोफोर। लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलावथ' नायनानै एसेबाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। ओमफ्राय लोगोफोर, बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअआव गाहायै सोर फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बबे प्रडाक्शननि गेजेरजों नुनो मोनगोन, नोंथांमोना भिडिअनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांदो। ओमफ्राय लोगोफोर, बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलनि मुङानो जादों रजे आइ लाभ इउ। ओमफ्राय लोगोफोर, बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय फावखुंग्रि मुंदांखा पुजा मुसाहारि आरो बिथांजों लोगोसे प्रमोद बसुमतारी बिथां। आरो मेथाइखौ रोजाबदों एलिसा बर' बिथांजों लोगोसे प्रमोद बसुमतारी बिथाङानो। आरो डिअपि पस्ट प्रडाक्शनखौ खालामदों बिलिफां बर', करिय'ग्राफखौ खालामदों लिसान रामि बिथाङानो। ओमफ्राय लोगोफोर, बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ जों बबे प्रडाक्शननि गेजेरजों नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला प्रमोद बसुमतारी अफिसियेल इउटुब चेनेलनि गेजेरजों जों थाबैनो बे साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनगोन। नोंथांमोना बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय लोगोफोर। बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि शुटआ दायो सोलिगासिनो दङ। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोना बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायदो। लोगोफोर, लोगोसेनो दासिमनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां मिउजिक भिडिअफोरनि बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोन्थिनो मोनबाय थायो।